हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ लोगोफोर बिराद सान्दुं गोसा एकदम सान्दुं गोसा आरो सान्दुं गोसानि समावहाय एसे उन्दुनानै दङमोन आरोना आथिङाव सियार दिखांलायनानै आथिङाव सरि सियाराव आथिं दिखांलायनानै सियाराव आथिं दिखांलायनानै उन्दुना दङमोन आरोना एसे उन्दुलांदोंमोन आङो ना बेवहायनो जाहानि रानिया ना मा खालामदों लोगोफोर जाहा रानियाहाय माने स्राव गारना होफैदों आंनि मोदोमावहाय लोगोफोर माखौ गारना होफैदों मिथिगौ ना नै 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 बे जेखौ गारना होफैदो दिनै नै बिराद गिदिर मासे ना दैखांना होनांगौनो आरोना बेनो बिराद गिदिर मासे ओइ रानि बहाथो मानसिया बिथिं फैदो बिराद गिदिर मासे ना दिखांना होनांगौनो आरोना लोगोफोर ओंखायनो सान्दुं गोसायावहाय एसे जानानै एसे जिरायना थानाय समावहाय ज्राव गारना होफैदो आरोना बेलदांदां मा खालामना दङ नोङो बेवहाय उन्दुनासो दङ नै बेखौनो लादो बेखौनो बेजोंनो खामानि मावदो उन्दु जानो नाङा होननानै बुंदों आरोना लोगोफोर एसे माने रेस्ट लादोंमोन आरोना दिनै जेरावबो थाङाखै आरो बे समावनो रानिनि रागा बा ना गुरनानै जाहोनांगौ हा ओइ आं एसे रेस्टसो लादोंमोनब्रा मा ना दिखांना होनांगौ मा ना ना गिदिर ए सबसे गिदिरखौ बबे नाखौ मावा लोगोफोर मावा नासो दिखांना होनांगौनो आइदै मावा नाया सबसे गिदिर मावा नासो जागोननो लोगोफोर आं मावा ना जानो थाखाय मावा ना दैखांनो थाखाय बे जेखौ लादो खोमा होमबा बे जेखौ लादो मावा नासो दिखांनांगौनो हा सिलभार ए तिमि नाखौनो दिखांना होनोसै तिमि नाखौनो दिखांना होनोसै नामा नै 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 जोंहा रानिया बिराद ना जासुलि ना गोथाव मोनोनो मा नाखौ गोथाव मोनथाय बुंनाय मा ना नामफोरखौ बुंलां है मिथिया नङा मिथियो नामफोरखौ बुंलां लोगोफोर ना नङा होमबा मा नाखौ जानो मोजां मोनो फिथिख्रि मिरका फिथिख्रि मावा औ आरो नाफोरा गोलैजोब्बाय कस ना बे हाखराव कस ना मोनगोन नालाय नै जोंहानि हाखरा नै बेनो जोंहानि हाखरा ओइ जे गुरनोसै आरो ना लोगोफोर आं ओमफ्राय गोरै खावै बेफोरखौसो गाहाम मोनलै माबाजों संबा मा होनना बुङो बै बारिनि थास'जों आसु थास'जों संबा ओरैबादि गोथाव जायो आरो ना लोगोफोर ना जोंहा दिनै बारिनि आसु थास'जों संनोसै बोथिसे नाजों एकदम रानि फैदोब्रा नोंखौ नुवाखैनो मानसिफ्रा लोगोफ्रा नै फ्रेन्डसफोरा भिवार्सफोरा आरोबाव खाथियाव थादो नै मा नुवाखैनो माथो उनाव थायो होननानै बुंबाय थादो माथो उनाव थाबाय थायो सिगाङाव थानो होन ओइ बामनानै लानोसै बिदिनि फैदो बिदि फैदो ओइ बिदि फैदोब्रा मानसिफ्रा कमेन्ट होदों उनाव थानो नाङालै सिगाङाव थादो होननानै बुंदों रानिखौ औ दे होमबा बहाथो आंथ' गिदिर गिदिरखौ थिखांखागोन खबायालाय खबाइ जेखाइ ओइ सरि खबाइ गैयाबा बाल्टिखौनो लादो है माहाय गिदिरखौ लाबोब्रा गिदिरखौ हो बेयाव जाखागोन खोमा नाया आं दिखांगोन इमान गिदिरखौ थिखांगोन जागोन ना माहाय गिदिरखौ लाखाना थां बेनो जागोन र' खेबसे ज्राव गुरना होनोसै दे लोगोफोर ओइ नङा एसे सोलोंना लाग्रोनांगौलै आंना बहुद दिन जाबाय जे गुरिया बहुद दिन जाबाय माने बिहाव लानाव हाखर थानायमोनबा गिदिरखौ गुरखांना लाबोनो हागौमोन आरो जेखौ न'आवनो मोजाङै सोलोंना थांनो हागौमोन आरोना लोगोफोर नाथाय बिहाव लानाव हाखर गैया नालाय ओंखायनो माने बांद्राय जे गुरनाय जाया आरोना न'नि हाखरनि नाफोरा बांद्राय साद जायालै बिहाव बिखुनजो लाहानि न'फोरनि नाफोरा बिराद साद जायो आरोना एकदम गिदिरखौ हमखांना लाबोगौमोन आरोना होमबानिया थानायमोनबा हाखर थानायमोनबा भाग्य गाज्रि जोंनिया हाखर गैया हाखर गैया हाखर जावनायफोरा दा फबदोसो ना जायगानि थाखाय दे खेबसे गुरनानै दैखांसै एसे फैदो मा ना दिखांनांगौ मिरखाखौसो दिखांनांगौ मावा नाखौ दिखांनि नामा गिदिरखौ उनाव जागोनलै हो दा जाजोबा माथो
जोबगोन मावाखौ थिखांग्रोनि ना हा मावाखौ थिखांग्रोनि मावा नाखौ दिखांग्रोनोसैलै खेबसे सोलोंना लाग्रोनांगोनलै लोगोफोर नङाबा जानाय नङा बामसायावनो खेबसे सोलोंना लानि र' ओइ माबायदि रोङा नों रोङा रोङा बुंदों र' खेबसे ट्राय खालामनि ना गोदाय बामसायावनो खेबसे ट्राय खालामना लानि नङाबा नाफोरा खारजोबगोन होग्रोबा खारजोबगोन बेयावनो खेबसे सोलोंना लानि सोलिगोन ना सोलिगोन हामारो माथो सोलिगोन गिदिरखौनो थिखां मा ना बुंनायमोन नोङो मा ना बुंनायमोन मा नाखौ थिखांनांगौ बुंनायमोन मावा मावाखौसो मावा दैखांनोसो आङो जे गुरनो ओंखारदों ना र' गिदिरखौ थिखांसैलै आरो खेबसे दै आरो खेबसे ट्राय खालामनि ना खेबसे ट्राय खालामबावनोसै दानियाथ' जादोंमोननो देग्लायनियासो जागोन ना जाया सोलिगोन ना सोलिगोन र' हागोलै एबार गिदिरखौनो थिखांमारगोन आं थास'खौ जावबायना रानि जावबाय जावनांगोलै मान सान्दुं गोसा दे आंखौ हरावनो एसे फिट खालामसैलै मस्लाफ्रा आं ना जानो गाहाम मोनालै लोगोफोर ना जानो एसेबो गाहाम मोना खालि नांगौ आंनो अमा बेदर खालि अमा बेदर नांगौ खालि अमा बेदर नांगौ रानिनोलाय मा नांगौ आंनोबो अमा आरो साबसिन मोनो आंनिया बोरमा बेदरखौ आरोबाव साबसिन मोनो अमानि साय बोरमाया साबसिनलै लोगोफोर दाम गोसाना बायनो हाया दे माथ्र गानैल' थिखांगोन गानैल' गुरगोन आङो ओंखाम उखैबाय दे गानैल' गुरगोन उथिबा गैया दै नाफोरा खारजोब्बाय भाग्य मा दङथाय भाग्य दङना गैया नायनोसै ना गैया मासेबो ओइखिनाव गुर जिर' ओइखिनाव मोजां माथाय मोनहैगोन गोलैगोन मबाइलफ्रा जै नाफ्रा बैथिं थांदों ओइलाय गिदिर नाफ्रा मानो अबा खेराया नाहरदों बैलाय ना मोदानगोन जिर' Harga seguro ini. Ini kita harga seguro. गैला लोगोफोर सान्दुं गोसायाव ना जानाय बायदि मोनबाय रानिनि खोथा मानियाबाबो जाया Rani kita dah kak. रानि खालामोलै मानियाबाबो जाया ओइ मा ना दे आइदो Oh lanai padahal mana? Padahal apa namanya?
Masuk Furina. Ay, kena tunai. Rani, Nah, nakhoनो मोनासै माथो minta sayang kemana? आं गिदिरखौ दिखां होनना सानदोंमोन आरो नों बुंबायना मावा नाखौ दिखां होननानै मावा नाखौसो दैखां होनना बुंनाय थाखाय Mas. बे मासे गोलावसो मोनबायना मावा नाखौ दैखां होनना बुंनायखाय आरो दे होमबालाय मावा नाखौनो ट्राय खालामबाय थाबाय हा Itu nengnya za. बिराद ना जानो गोसोमोन ना दिनै जाना नालाय मालाबा जानो हासिगोन जागोन Jagan. जागोन ना जागोन दे होमबालाय ना Hmm. दे बिदिनो जाथोंसै